खन्थाइनि गोसोआव दुखु होलांबाय नों आंखौ खन्थाइखौ लिरदों आदा मनेस्वर बर' गामि नलुआ जिल्ला नलबारि। फैदो दानिया आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। गोसोआव दुखु होलांबाय नों आंखौ सानाखैमोन नोंखौ आं सना बिब्दि दुखु होगोन होननानै आंनि गोरबोयाव जाबसिनना होलांगोन होननानै नाथाय नों आंनो हाजासे दुखु दाहाखौ होलांबाय खुसिखौ नेवसिनानै दुखुखौ होलांबाय नों आंनो सना नाथाय बावबाय नामा नों बै समनि गारबोनाय बुब्लिफोरखौ नोंनि आंनि गोसोनि खोथा सुखु दुखु फोरमायलायना समायखिरा लानायफोरखौ फांसे दंफांनि सायाव जिरायना फोरमायलायनायफोरखौ नों बावगारलांबाय नङासै नाथाय नों बावगारलांदोंबाबो आं बावाखै दाबो सना नोंखौ दाबो सम सम जानाय लोंनाय उन्दुनाय थाबायनाय समाव गोसोआव सिमां मोगथां सायामायाव जाखांफैबाय थायो नोंनि आंनि बै समनि गोसोनि खोथा फोरमायलायनायफोरा सम सम आंनि गोरबोआव रोहो जुजाइनि अर बायदि खामग्लि होयो नाथाय माब्लाबाबो बावगारलांनो सानो आं मानो बावगारनो हाया बै समनि समायखिरा लानायफोरा आंनि मेगननि सिगां सायामाया नुजाफैबाय थायो माबोरै बावनो हानो आं नोंखौ सना हानाय नङा सना आं नोंखौ बावगारलांनो खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।